खुलुमबाय लोगोफोर गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिम बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय भिडिअआ जाहैबाय मोननै रोखोमनि मोनसेया जाहैबाय खुसिनि खौरां आरो मोनसेया जाबाय दुखुनि खौरां खुसिनि खौराङा जाहैबाय लोगोफोर जोंनि मण्डलनि सिङाव थानाय जोंहा माखासे फरायसा फरायसुलिफ्रा हायार सेकेन्डारियाव एग्जामिनेसन होदोंमोन दा बिथांमोना बे आनजादाव उथ्रिसार जाबाय दा बिथांमोनखौ मोनसे बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइजों बिथांमोनखौ गांफा गांफा आर'नाइजों बिथांमोनखौ मान बावनाय जागोन बिनिनो नुथायखौ नोंथांमोननो देखायनाय जागोन आरो नैथिया जाहैबाय दुखुनि खौरां जाहैबाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि मण्डलनि सिङाव थानाय जे आयं बिनादनि न'खर दा बे गोबां जोंनि बे मण्डलियाव जौगानायनि थाखाय आरो गोबां दैदेनगिरि हिसाबै बिथाङा गोबां खामानि मावबोबाय आरो जोंनि बे मण्डलाव गोबां बिहोमा होलांबाय दा बिथांनि न'खरा दिनै बोराय बुरै बैसो जानायखाय बिहा दिनै संसार जानायावहाय जोबोद उसुबिदा जानायखाय दिनै बे गावनि बिसाज्ला गिबि दादगारियाव थानाय गावनि बिसाज्लाजों बियो दिनै थांसिगोन बेनिखायनो बेखौ दिनै जोबथा बिदाय होनो थाखाय बे आयंखौहाय दिनै बेवहाय गिर्जायाव हांख्रायनाय जाबाय आरो बे दिनै गिर्जानिफ्रायनो बे दिनै बिदाय लानो थांसिगोन आरो बेनिनो माखासे नुथायफोरखौ दानो आं नोंथांमोननो बे स्क्रिनाव हगारसिनो दंखायो नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांनो हागोन आरो संसारनि गियानखौ नाजावनानै दिनैहाय नोंसोरो मा मावनांगौ आरो बोसोन लानानै नोंसोरो मा मावनांगौ आरो गियाना मा बेखौ नोंसोरो दिनै सिनायनायनि फारियाव नोंसोरो दा नैबे स्टेजाव नोंसोरो फैबाय दायो नोंसोरखौ जोङो दिनै गोरलै होननानैबो साननो हानाय नंलिया मानोना दिनैहाय नोंसोरो बे बैसोआव 16, 17, 18 बोसोर 19 बोसोर जिखिजाया बैसोआव फैया माने नोंसोरो दिनैहाय इयुन जोहोलाव फरायसा गथ'फोर नोंसोरो सोलोंथाइ आयदानि फारियाव नोंसोरो स्टेजाव दङ नोंसोरनि आबाद मावनाया जाबाय फरायनाय होसोना लानाय मा होनना बुङो गावखौहाय राफोद खालामनाय सासे आबादारिया गावनि आबादखौ मावनायाव माबायदि आबादखौ दिखांनानै फिथाइखौ मोननानै नाजावना बाख्रियाव दिहुननांगौ बेबायदि हाबाया नोंसोरनाव फरायनानै नोंसोरनि गावबा गाव मावनानै आबाद बेनो जथेस्थ' नंबावा बेनो थोबाय होनना बुंनो हाया गियाना थोबाय होननो हाया जायफ्रा मास्टार जादों मास्टार ट्रेनार थाबाबो बिसोरखौ कन्टिनिउ फोरोंगुरु जानानै फरायसानो माबोरै गियान होनांगौ बेनि ट्रेनिंखौ होबाय थायो बेनिखायनो दिनै गियाना जोंनि थाखाय थोनाय गियान नङा जेसेबां खाबुफोर एसेसिम नोंसोरनि मावनांगौनि समा जेब्ला इसोरनि आशीर्बादजों मोनफा मोनफा ज' जागोन सोरबा गिर्जानि दैदेनगिरि जागोन सोरबानि माबा मोनसे गिर्जानि हाबा मावग्रा जागोन सोरबा गभर्नमेन्ट जब खालामगोन सोरबा माबा मोनसे पलिटिकेल माबा मोनसे लिडार जानानै माबा मोनसे खालामग्रा जागोन बेफोर मोनफा मोनफा इसोरनि आशीर्बाद साफ्रोमबो एखे मास्टार जाजोबनाय सासे लेक्सारार जाजोबनाय नाथाय गियानखौहाय बाहायो मुलुगा बाथ्राजोंनो दुखुखौ लाबोयो बेनिखायनो बोसोन बिजाबनि आर्टनि 32निफ्राय बुंदों जोहोलावफोर आंनि बाथ्राखौ खोनासंदो आंनि बुंनाय बादि मावदो नोंसोरो खुसि जागोन नोंसोरो जेखौ फोरोंनाय जाबाय बेखौ
इसोरनियाव नारा नाथा जुजिनानै गावसोरखौ दुखु खस्थ' खालामनानै बेबायदिनो मोनोफोरा आयदाखौ सुस्रे गोसो नांगौ जाहांबायनो नाथाय इसोरा नोंजों लोगोसे थानानै अराय सोलिगोनखौ बैसोरखौ लानानै देहायाव माब्लाबा समाव सैनांनाय जिंगा सिनाय दुखु मोननाय नोंनि जिबनाव सफैनो हागौ आयं नाथाय इसोरजों लोगोसे थानानै गासै दुखु सुखुखौ बावगारनानै इसोरजों गोजोननायखौ लानो हानानै आफा इसोरा नोंनि गावनि बोर आरो अननाय दैदेननायखौ थांनानै थानाय समाव नोंजों लोगोसे नोंनि फिसा फिसौफोरनो होनानै नोंसोरखौ थांगौ बेनो बे समाव खावलायो जों गोसोनि थारै जोंनि मोजांसिन अननायखौ गोसो थारैनो बुंनानै लानानै आयै नोंखौ गोथार गोसोनि अननाय होना मान बावो आं
आयै नोंखौ फेदेरबोबाय नों आंखौ दुंब्रुद बिखानि अननाय होना फोरोंबोबाय नों आयै गोथां इसोरनि बोसोनफोरखौ हाया आं बावनो हाया नोंनि अननाय हाया आं बावनो हाया नोंनि अननाय जोनोमगिरि आयै नोंखौ गोथार गोसोनि अननाय होना मान बावो आं आयै नोंखौ मान बावो आं आयै नोंखौ